Hello, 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 hello. Tinali Bazar, Tinali Bazar. Bodo Esen bro. Ma hoनदों फंबाय? मा होनदों? Bodo Esen bro नाम्बि हरलाय माने बे कमेन्ट खालाम लाइक खालाम आरोना आं नै बाजाराव दंफैयो दायो न'आव थांनो ओंखारफिनबाय आरोना नै दखान दंजोबो हेल' कमेन्ट खालामदो कमेन्ट रायलायनोसै दसे नाम्बार हरलाय बड' एसे नों बहानिमोनलाय दे खिथाहरग्रोदो बहानिमोन दे मा खालामदों खिथाहरग्रोदो दे आं हरगोन बहानिमोन खिथाहरग्रोदो दे हरगोन ओमफ्राय कमेन्टआव बिसमुरिनि ना जागोन दे बिसमुरिनि ना नाम्बार नांगौ आरो नोंनो ना नाम्बार बिदों दा नोङो दे खिन्था हरफिननाय आं बुंनानै होनोसै नाम्बार बिदों दा नोङो लोगो हमनो र' अके लोगो हमनो ना अके जागोन दे ओमफ्राय मिस्टार सामब्राम फंबाय हेल' आदा वेलकाम आं दिनैसो फैदों दे ओमफ्राय सामब्राम फंबाया आंनि नाम्बारखौ लाखाबाय माबा बर' एसेन ओमफ्राय नोंबो लानोसै आरोना हरगोन दे नोङो लिरना लादो दे बुंनोसै आं माथो ओंखारलांबाय नामा बड' एसेन ओंखारलांबाय नामा बोरै खबरा बिदिनो एसे कन्डिसना गाज्रि आरोना आं दा बाजार दंफैयो नोंसिना मावरावगौमोन ना काखरमारि औ आं बाजाराव दंफैयो आरोना नै वाव नै ओरै क'क्राझाराव थांदोंमोन आरोना आङो आं क'क्राझाराव थांदोंमोन आरोना नै मिस्टार सामब्राम फंबाय आंनि नाम्बारखौ बिदों आरोना बड' एसेना लादो दे 961-350-5989 दायो आं लाइभ होदों दे फन हरथ' नाङा आङो क'क्राझाराव थांदोंमोन आरोना जोंनि क'क्राझार टाउनाव आं आब'खौ दोनलांदोंमोन आरोना दैमिसिम आङो सिगाङाव जिरायबाय आं आब' फैदोंमोन नालाय न'आव ओमफ्राय आङो दैमिसिन बायना हैदों आरोना आब' फैदोंमोन मैया ओमफ्राय दिनै मोनायाव हर थानानै थांबाय आरोना ओमफ्राय आं क'क्राझार टाउनाव दैमिसिन बायना हैदों आरोना लेंलांनायखाय ओमफ्राय बायनानै हरबाय ओमफ्राय आं दा न'आव फैफिनबाय आरो ओमफ्राय दायो आं गारि गाखोदों आरोना बे क'क्राझार टाउन नङा थिनालि टाउनसो बियो नैबे दायो आं दा अट' गाखोबाय आरो बर' एसे नामा सिरि थाखो माथो लाइक होदिया बर' एसेन सामब्राम मिस्टार लाइक होआसै माथो जिर'सो जाबाय
आं ओंखारनोसै होमबालाय लाइक होआबा जाबाय दा बड' एसियान जाबाय दा लिरखांबाय दा जाबाय खिन्थाहरफिनलाय बड' एसियान वाव माथो रावबो फैयासै आं ओंखारनोसै नामा जोंना पाटगाव खाखरमारि जोंना बेसेबां गोजान न'सिबां आदा ए जोंनि न'निफ्राय क'क्राझार टाउना 20 किल'मिटार जायो 20 किल'मिटार जायो जोंनि न'निफ्राय लाइक होबाय अके बड' एसियाना लाइक होबाय होनदों मिस्टार सामब्रामि ओमफ्राय माथो रावबो फैदिया ओमफ्राय कमेन्ट खालामदो सोर फैदोंमोन माथो साथामल' आंनि भिडिअ फैनो नागिरगासिनो बड' एसियान जाबाय ना अके ओमफ्राय साथाम दङ नै दायो ओमफ्राय कमेन्ट खालामाखै आरो ना कमेन्ट खालामदो कमेन्ट ओंख्रियाथ' दाउ आलु ना आलासि फैदोंमोन नालाय ओमफ्राय दाउ सिथारदों दहायो आलु दाउ ओमफ्राय दाउ एवनाय आरोना आलु दाउ एवनाय ओमफ्रायो माबा दंदेरबावोमोन नै अट'निखौ थिखोसिगोन आरो ना बेखौ लांगोन आरो ना अट'आव थिखोगोन नै अट'आव थिखोगोन आरो ना अट' गाखोदों आं दायो मा बुस्थु बेलाय रेक दखाननि रेक लादों नै माथो रावबो फैया आंनि लाइफआव कमेन्ट हो कमेन्ट मा मावदों आं दायो प्रग्रामाव थांसै आरो ना न'आव थांग्रोसै ओमफ्राय आङो ओंखाम जाखांनानै आं प्रग्रामाव थांनोसै मोसाहैनांगौ प्रग्रामाव मोसाहैनांगौ आरो ना प्रग्रामाव मोसाहैनोसै दायो न'आव थांनानै ओंखाम गुदुं जानोसै आरो ना खुसिया गोदा हैनानै जानानै ओंखारबोनोसै स्टुडिअ प्लिज आंबो थांगोन अके नोंबो थांगोन ना लोगो मोनगोन अब्ला स्टुडिअ प्लिज बहानि नोङो स्टुडिअ भिलेज बहानि नोङो दे खिन्थाहरदो नोंबो थांगोन ना आं न'आव थांग्रोगोन आरो ना नै आं दायो थिनालियाव दङ आरो ना क'क्राझाराव थांदोंमोन जाहैबाय आरो आङो क'क्राझाराव थांनानै ओमफ्राय दायो आङो न'आव फैगासिनो दा थिनालियाव गारि गाखोदो आरो ना न'आव थांगासिनो दायो नै सारा थांबाय थाबानो मोनोमोन थांला आरोना बेजों पाटगाव ना स्टुडिअ भिलेजआ पाटगावनि आरो ना आंखौबो लांफादोब्रा ओरैजाय जोंनि गामिनिफ्राय लांफादो आंखौबो नेनोसै आं लामायाव सिंगेल बा बाइकआव बिलिफांसो नोङो अके लाइक होदो आरो ना सिनायबाय दे आंनि लाइफआव फैनायनि थाखाय वेलकाम गोजोननाय थाबाय आरो ना स्टुडिअ भिलेज गोजोननाय थाबाय आरो ना आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जोबोद मोजां नांदों आरो ना ओमफ्राय आंनि लाइफआव बारा मानसि फैया दै आङो भिडिअ दासान्दि लाबोथ'नो हानाय जाबाय बिराद माबा जादों आं लाबोनो नाजागासिनो नोंनाबो चेनेल जाबाय आरो ना अके खालामगोन दे दाथ' चेक खालामथ'जाया आं उनाव बेखौ
बिनिफ्राय ओंखारब्ला आं खालामहैगोन दे स्टुडिअ भिलेज स्क्रिनशट लाखाबाय आङो आया केमेराया मारै जाखो तिनालि मार्केट जाबायमोन जानाया ओमफ्राय एप्लाइ खालामनाया एसे प्रब्लेम जाबावदों आंना 21 तारिखनिफ्राय एसे प्रब्लेम 21 तारिखआव एप्लाइ खालामफिननांगौ जाबायमोन जानायालाय ओमफ्राय आं भिडिअ हगारिया बिराद गोबाव जाबाय आरोना मास मोनसे जाफ्रामसै दां नोंनिया 2013 आवनो जादों आरोना मनिटाइसआ आरोना स्टुडिअ भिलेजना 2013 आवनो जादों आरोना मनिटाइसआ ना मिस्टार सामब्राम आदा अके फंबाय स्टुडिअ भिलेज अके अब्लाथ' नों दरमा मोनबाय माबा स्टुडिअ भिलेज नों दरमा मोनबाय ना नों दरमा मोनबाय होमबा स्टुडिअ भिलेज नों दरमा मोनबाय मिस्टार सामब्रामा हेल' होनदों अके फंबाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आंनि लाइभआव बारा फैयालै मानसिफ्रानो मोजां रोखोम रायज्लायनो मोना आरोना खामसाव साव नालाय ओंखायनो मानसि फैया आरोना ओइ आंना लोगोफ्रा सावथाल हिनजावफोरसो आरोना खिन्थु उनाव नै नायनो हागोन आरोना आं मालिकनि न'आव थांनो नागिरदों आदा अके थांदो दे खामानिफोर दंबा मावहैदो आरोना ओमफ्राय साथाम जादोंमोन आरोना नै आंनि लाइफआव ओमफ्राय रावबो फैयाखै मिस्टार सामब्राम अके माइरं लायनो लायदो आरोना लायदो फंबाय मा ओंख्रि जायामोन दहायो स्टुडिअ भिलेज थांगोन ना माखो आं थाथ' हानाय नंला दा अके दे जेबो नङा आंबो ओंखारसैसो रावबो लाइभ होआ लाइभआव फैया आरोना दोनथ'नाय जाबाय रावबो गैयाबा फैलागा दोनथ'बाय दे लोगो बाय बाय बयलार आलुसोमोन अके बयलार आलुसोमोन ना अके आं दोनथ'बाय दे होमबा दे रावबो फैयाखिसै दोनथ'बाय आं बाय दे बाय